गिबियावनो बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ बावहरग्रोबाय। दिनै आं फोरोंनो आखायाव लादों 7 थाखोनि सानखान्थि आयदाखौ। बेनिनो सोंथि नं 3.1खौ आं दिनै फोरोंगोन। भिडिअखौ जागायनायनि सिगाङावनो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव दासो गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै ला, जाहाथे आंनि गोदान भिडिअ आपल'ड होनायखौ नोंथांमोना बयनिबो सिगाङावनो नुनो मोननाय बादियै। बिदिब्ला थौदो जों दिनैनि भिडिअखौ जागायनोसै। जोङो 1नि ए नाम्बारनिफ्राय जागायनानै जे नाम्बार लासे आं सिगांनि भिडिअआव बानायनानै होखाबाय। नोंथांमोना जुदि सोरबाफोर ए निफ्राय जेयालासे नुवाखैब्ला आंनि सिगांनि भिडिअ नायबानो जाबाय। आंनि नै भिडिअनि डिसक्रिपसनावनो थागोन बेनि लिंकआ। बिदिब्ला आं दिनै फोरोंनो लादों 1नि के नाम्बारखौ। के नाम्बाराव दङ जोंहा 6x + 1/2 + 1 = 7x - 3/3। बिनि मा दिहुननो होदों जोंनो? मावफुंथाय होनदों नालाय मावफुंथाय दिहुननांगोन आरो मा खालामनो होदोंमोन? नायफामनो होदोंमोन। बिदिब्ला नैबे मोनसे समानथाय, बे होनाय समानथायनिफ्राय जोङो मा दिहुननांगौनो? मावफुंथाय दिहुननांगौनो। आरो बै मावफुंथायफोरा सैथो नंगौना नङा, आगसिया आगदाजों सैथो नंगौना नङा बेखौ नायफामनो होनाय जादों। बिदिब्ला जों खालामनोसै। मावफुंथाय दिहुन होनबाथाय मिथिखाबानो जाबाय, नैबे x दङ नालाय सोलायस्लुआ x निफोरो, बै x सोलायस्लुनि मा दिहुननांगौ जोङो? मान दिहुननांगौ। बे सोलायस्लु x नि मान दिहुनब्लानो जों बिनि मावफुंथायखौ मोनगोन। बिदिब्ला नायदो जों बोरै बानायो। जोंनिया नैबे मोनसे समानथायनि आगसि फारसेजों मा दङ? 6x + 1/2 + 1 दङ। दानिया जोङो नैबे मोनसे बोखाव खोन्दो अनजिमा दङ, नैबे मोनसे गथा अनजिमा दङ। जेब्ला मोनसे गथा अनजिमा आरो बोखाव खोन्दो अनजिमा थायोब्ला जोङो मा खालामनो हाया? बेखौ जों थोंजोङै दाजाबनो हाया। बिदिब्ला जों बोरै दाजाबो? जों बिदि थाब्लाथाय मा खालामनानै दाजाबोमोन? दुसासा लानानै दाजाबनाय जायोमोन। बिदिब्ला जों दुसासाखौ माबायदि लायोमोन? जोङो नैबे सिंनि गाहायनि मा लायोमोन जोङो? गोरोबनाय थायोब्ला गोरोबनायखौ लायोमोन आरो गोरोबनाय गैयाब्ला सानजाबनानै लानाय जायोमोन। बिदिब्ला जोंनिया नैयाव 2 दङ, नैनि सिङाव मा दङ? जेबो गैया माने 1 दङ। अब्ला जों 2 आरो 1 बिसोरनि दुसासाया मा जायो जोंनिया? 2 × 1 = 2 जायो। दानिया जोङो गोजौआव लिरनो थाखाय मा खालामनांसिगोन? नैबे मोनसे बोखाव खोन्दोखौ सेफायनो थाखाय नैबे 2 दङ नालाय, नैबे 2खौ 2 जों रानहरनांगोन। माने नैबे 2 जों मा सानजाबबाथाय नैबे 2खौ मोनगोन। 2 जों जोङो नैबे 2खौ 2 जों 1 सानजाबबाथाय मोनो। माने 2 × 1 = 2। अब्ला नैबे 1आ नैनि गोजौनिजों सानजाब जायो। अब्ला 1 जों 2 खिनाखौ सानजाबबा बेखिनियानो जागोन, 6x + 1 जागोन। अब्ला मोनसे बाथ्रा गोसोआव लाखि, जेब्ला दुसासा लानायनि सिङाव थानाय अनजिमाया जेब्ला मोनसे बोखाव खोन्दोनि सिंनि अनजिमाजों समान जायो, अब्ला बिसोर मोननैया केन्सेल थांबाय होनना सानना लानानै गोजौआव जि दङ बेखौनो फज'नानै होबानो जाबाय। जोब्बाय बा नैबे जोब्बाय। बे 2 दङ नालाय 2, माने 2 × 1 = 2, अब्ला 1 2 खिनाखौ सानजाबा बेखिनिखौ मोनो। माने नों दानबाय होनना सानना लाबाबो सायाव जि दङ बेखौनो फज'बानो जायो। प्लास दङ, प्लास होबाय। नैबे जुदि माइनास थानायबा माइनास होगौमोन। दानिया नैबे बोखाव खोन्दो गैयाबा बेनि सिङाव 1 दङ। अब्ला 1 जों मा सानजाबोब्ला नैबे 2खौ मोनगोन। बिनि 1 जों 2 सानजाबोब्लाथाय 2खौ मोनगोन। अब्ला नैबे 2आ 2 1 जों सानजाबजागोन। अब्ला 2 × 1 = 2। मोनसे बाथ्रा गोसोआव लाखि, सिङाव जुदि 1ल'सो थाखायोब्ला जोङो 2नि सिंनिजों बिनि गोजौनिखौ डाइरेक्ट सानजाबना जि मोनो बेखौनो लिरबानो जाबाय। अब्ला 2 × 1 = 2 समान। बिथिंनिया बोखाव खोन्दोखा, बोखाव खोन्दोयानो थागोन। 7x - 3। 7x - 3 खौ दानख'नानैबा दानख'गौमोन। दा जोङो दानख'नो हाया। मानो दानख'नो हाया? नैयाव जोंहा सोलायस्लु दङ, नैयाव सोलायस्लु गैया। बिदिब्ला दानख'नो हाया नालाय जोङो बेखौ बिदिनो दोननांबाय। दानिया जोङो आगसि फारसेजों मा मोनबाय? नैबादि महरनि मोनबाय। दा बेयाव जोंनिया 6x, नैयाव सोलायस्लु दङ, नैयाव सोलायस्लु गैया, नैयावबो सोलायस्लु गैया। बिदिब्ला सोलायस्लु गैयैजों सोलायस्लु गैयै दाजाबजागोन एबा दानख'जागोन, आरो सोलायस्लु गोनाङा सोलायस्लु गोनांजों दानख'जागोन, दाजाबजागोन। अब्ला सोलायस्लु गोनां जाय मोनसेल'खा, अब्ला रावजोंबो दाजाबबो जानाय नङा, दानख'बो जानाय नङा, बेनो थागोन।
+1 +2 अब्ला इबो प्लास मोननैखौबो दाजाबनो हायो। दाजाबा बेसेबां जायो 3 जायो। गाहायाव मा दङ 2 दङ समान मा दङ जोंनिया 7x - 3/3 दं। दानिया जों मा जाबाय समानसिननि आगसिजों 6x + 3/2 = आगदाजों मा दङ 7x - 3/2। दा बेखौबो दाजाबनो हालिया बेखौबो दाजाबनो हालिया गेजेराव समानसिन दङ बिथिं बोखावखोन्दो बिथिं बोखावखोन्दो बेबादि महर जाफायबा जों मा खालामनाय जायो खेंसालिया सानजाबनाय जायो। ओरैहाय गोजौनिया गाहायजों गाहायनिया गोजौजों सानजाब जायो। बिदिब्ला 3आ नै खिनाजों सानजाब जागोन। अब्ला जों मा लिरगोन 3 सानजाब 6x + 3। जों जेब्ला मोनसे बिदाबाव थायो बियो अब्ला जों बेखौ जमा दोननाय जायो। बेनिफ्राय बेजों सानजाब जायोब्ला नैबादि ब्रेकेट होना दोनोब्ला मिथिखा 3आ बिजोंबो सानजाब जायो। अब्ला जों बेबायदि लिरना दोननो हायो। = 2आ बिजों सानजाब जागोन नालाय 2 जों नैबादि ब्रेकेटाव दोननो हागोन बेखौ। दा मा महर जाबाय 3आ बिजोंबो खनसे आरो 2जोंबो खनसे सानजाब जाना दङ। अब्ला 3 सानजाब 6 सन बेसेबां जायो जोंनिया 18x दङ x +2 3 सानजाब 3 बेसेबां जायो 9 जायो समान 2 सानजाब 7 बेसेबां जायो 14 x दङ नालाय x +2 - 2 -2 सानजाब 3 बेसेबां जायो 6 जायो जोंना जाबाय। दाना जों मा खालामलायनांसिगोन आगसि फारसे आरो आगदा फारसे मा सोलायस्लु गोनां दङ जोंबो सोलायस्लु गोनां दङ। अब्ला सोलायस्लु गोनांफोरखौ जोङो माथिं लाबोनोसै आगसि फारसेथिं लाबोनोसै। मानोना जों x नि मान दिहुननांगौ नालाय ओंखायनो x खौ जेमान हायो आगसि फारसेजों लाखिनो सेस्था खालामबानो जाबाय। = आरो सोलायस्लु गैयैखौ आगदाजों हरबानो जाबाय। समानसिननि उनथिं मा दंखायोमोन दानख' 6 दंखायोमोन। अब्ला आगसिनि दाजाब 9आ बै आगदाजों थाङोब्ला मा जायो दानख' 9 जाहैयो। दानिया मा जाबाय 18x - 14x इयावबो सोलायस्लु x इयावबो सोलायस्लु x सोलायस्लुफ्रा समान समान जायोबा दाजाबनोबो हायो दानख'नोबो हायो। बिदिब्ला जोङो 18निफ्राय 14 थाङोब्ला बेसेबां थागोन 4 थागोन। सोलायस्लुआव मा दंफायो x दंफायो x आनो थाफागोन समान दानख' 6 दानख' 9 मा खालामनांगोन जोङो जेब्ला मा होनो थार जायो जोंनिया जायखिजाया अनजिमाफोरा थार माने दानख' थायोब्लानो थार अब्ला जों दानख'सो जमा खालामनाय जायो। अब्ला दानख' 6 आरो दानख' 9 मोननैखौ जों मा खालामनांगोन जमा खालामनांगोन। जमा खालामब्ला बेसेबां जागोन 15 जागोन जोंना 15 अनजिमाफ्रा दाजाब जाबाय खिन्थु सिना मा जाबाय माइनास जाबाय। मानोना जोंनिया जायनि सिना देरसिन बै सिना फैफाफिनो नालाय ओंखायनो माइनासआ फैफाफिनबाय 9नि सिना देरसिन माइनास ओंखायनो माइनासआ फैबाय। दा जोङो x खौ दिहुननांगौ होन्दोंना x खौ लाखिबाय 4 जों x जों सानजाबथाय जाना दङमोन समानसिन बारलांनाय लोगो लोगो बेयो बोखावखोन्दो महर जाहोयो। अब्ला 4आ सिङाव थांबाय बेजों गालै मा दंमोन बे गोजौ थाबाय जोंनिया। अब्ला x नि माना बेसेबां मोनखो जोंनिया 4 बाहागोनि दानख' 15 मोनबाय। अब्ला जोंनिया बै x नि मानानो नैबे होनाय समानथायनि मावफुंथाय जाबाय। अब्ला जोंखौ मावफुंथाय दिहुननो दं नालाय अब्ला नोंसोर लिरनो हानाय जाबाय। बेखायनो दिहुननो गोनां मावफुंथाय होनानै लिरबानो जाबाय। मावफुंथाय x समान बेसेबां लिरनो हायो -15/4 x खौ लिरालासिनोबो नै अनजिमा खिना खान्थाबो लिरनो हायो जोंना। बिदिब्ला जोङो माखौ मोनबाय मावफुंथायखौ मोनबाय। आरो मा खालामनो जोंखौ नायफामनो होदो। नायफामनो थाखाय जोङो नैबे आगसि फारसे आरो आगदा फारसे खालामना नायनांसिगोन। नैबे x नि मानखौ आगसियाव x नि मानखौ आगदायाव फज'नानै बै आगसिया आगदाजों समान नंगौना नङा नायगोन। समान नंगौबासो नैबे x नि नैबे माना नैबे होनाय समानथायनि मावफुंथाय नंगौ आरो समान नङाबा मावफुंथाय जानाय नङा। बिदिब्ला जोङो नायफामनोसै माबादि नायफामसै नायदो। नायफामनाय होननानै लिरनांसिगोन जोङो। नायफामनाय आगसि फारसे
आगसि फारसे मा दङमोन जोंना आगसि फारसे नैया बेखिनिया दङमोन ना नैया बेखिनिया दङमोन आगसि फारसे अब्ला जोङो नैखौबो लिरखानो हायो नङाबा नैखौबो लिरखानो हायो जों आगसि फारसे बेनि उनावसो जों खेंसालिया ओरै सानजाबदोंमोन नालाय अब्ला जों आगसि फारसे नैनिफ्राय लिरखानो हायो 6x + 3/2 आगसि फारसे बिदि दङ जोंना अब्ला जों मा खालामबाय x नि मानखौ x नि जायगायाव फज'नोसै 6 सानजाब x नि माना बेसेबांमोन जोंना अब्ला x नि मानखौ 4 बाहागोनि दानख'जिबा बिनि उनजों मा दङ जोंना +3 दङ गाहायाव मा दङ 2 दङ जोंना समान मा लिरबाय बोखाव खोन्दोआ इयाव मोननै खालाय जाबाय उनाव गोजौनि नैबे गाहायनि अब्ला जों दाननो हायो 2 सानजाब 2 4 जायो 2 सानजाब 3 समान 6 जायो जोंनिया गाहायाव मा थाखो नैनि गाहायाव 2 थाबाय गोजौआव 6 थाबाय 3 थाबाय 3 दो 15 सानजाब 3 सानजाब 5 समान 15 नि 5 से थाबाय 3 सानजाब 1 समान 3 ओइ सेजों 4 45 नैबे दानख' नालाय दानख'थाय उनथिं मा दङ दाजाब 3 दङ गाहायाव मा दङ 2 दङ दानिया जों मा खालामलायनांसिगोन नै गोजौआव मोनसे बोखाव खोन्दो आरो मोनसे गथा अनजिमा दङ बेखौ जों दुसासा लानानै मोनसेल' बोखाव खोन्दो खालामना लानांसिगोन जों एबारना बा दुसासाया मा जागोन नैयाव 2 दङ इयाव एख' गैया माने 1 दङ अब्ला 2 आरो 1 नि दुसासाया 2आनोमोन समान समान जादों अब्ला समान समान जायोब्ला गोजौआव जि दङ बेनो जायो होन्दोंमोन आङो प्लास दङबा प्लास मा जायो गाहायाव 1 दङब्ला नै गाहायनिजों डाइरेक्ट सानजाबनांगौ होन्दोंमोन आङो डाइरेक्ट सानजाबदो 2 सानजाब 3 बेसेबां जायो 6 जायो जोंना गाहायाव मा दंखायो जोंनिया 2 दंखायो समान मा जालायबाय दाजाबनो हानाय दानख'नो हालायबाय गाहायाव मा दङ 2 दङ 45 निफ्राय 6 थांबाथाय बेसेबां थागोन जोंनिया 15 जाबाय नैबे 15 निफ्राय 6 थांबा बेसेबां 9 इयाव मा थाखो इयाव 1 लांबाय नालाय 3 थाबाय 3 प्लास सिना गेदेर ना माइनास सिना गेदेर माइनास सिना गेदेर अब्ला माइनास सिना फैबाय जोंना गाहायाव मा दङ 2 दङ दानिया गोजौआव बोखाव खोन्दो मोनसे गाहायाव बोखाव खोन्दो मोनसे अब्ला नोंसोर मा खालामदो गोजौनि बोखाव खोन्दो मोनसेखौ लिरना ला बेनि उनाव सानजाबसिन हो जेब्ला नै बोखाव खोन्दोनि जायगायाव जों सानजाबसिन होयो अब्ला बिनि गाहायाव थानाय अनजिमाया बेलथायो माने बिनि सिङाव मा दङमोन जोंनिया 1 दङमोन बै 1आ गोजौआव थाङो आरो 2आ सिङाव फैबाय जों दानिया मा जाखो सानजाबथाय जाबाय अब्ला जों ओरै गोजौदो गाहायदो दानलायनो हानायबा दानलायगौमोन दा दानलायनो हाया नालाय गाहायनिजों गाहाय सानजाब गोजौनिजों गोजौ मा खालाम सानजाबबानो जाबाय सानजाबब्ला मा मोनगोन 2 सानजाब 2 बेसेबां जायो जोंनिया 4 जायो दानख' 39 दो 1 दो सानजाबबाथाय 39 जायो अब्ला आगसि फारसे जोङो 4 बाहागोनि 39 मोनबाय दाना आगदा फारसेजों बेसे मोनगोन जोङो नायलायनोसै आगदा फारसेजों आं बेयावनो बानायबाय नोंसोरो मा बानायबानो जाबाय उनथिं बानायबानो जाबाय आगदा फारसे जोंना बेसेबां दङ आगदा फारसे जोंनिया नै होनाय दंमोन नैया बिसिनि होनाय दङ आगदा फारसे 7x - 3/3 होनाय दङ बिदिब्ला नायदो दानि आगदा फारसेखौ जों खालामनोसै मा जागोन x नि मानखौ फज'बानो जाबाय 7 सानजाब x नि माना बेसेबां मोन्दोंमोन 4 बाहागोनि दानख' 15 मोन्दोंमोन जोङो -3 गाहायाव मा दङ 3 दङ दानिया मा जालायखो जोङो दहायनि बादि बोखाव खोन्दो मोननै जाबाय नैबे गोजौनि नैबे गाहायनि दाननो हानायबा दानगौमोन दाननो हाया नालाय सानजाबथाय जाना दङ गोजौनि गोजौजों सानजाब गाहायनि गाहायजों अब्ला 4आ 4आनो थाबाय 7आ 15जों सानजाब 7 सानजाब 5 35 नि 5 आखायाव थाबाय 3 7 7 8 9 10 35 नि गासै 3 थाबाय अब्ला 10 माइनास मा थाखो उनथिंगालाय -3 गाहायाव मा थाबाय -3 आन्था समान मा जालायबाय जोंनिया गाहायनि 3खौ गाहायाव लिरना ला गोजौनिया मा जालायबाय मोनसे बोखाव खोन्दो आरो मोनसे गथा अनजिमा एब्ला दुसासा लालाय दुसासाया बिसिना 4 1 अब्ला दुसासाया 4 अब्ला नों गाहायनिजों मिलायदो अब्ला गोजौआव जि दङ बेनो जायो जालायबाय माइनास दङ माइनास
गाहायाव सेसो दङ अब्ला 4आ 3दो डाइरेक्ट सानजाब जागोन। 4 सानजाब 3 बेसेबां जायो? 12 जायो। जालायबाय। दानिया जों दानख'नो हानायखौ दानख'ना लानोसै, दाजाबनो हानायखौ दाजाबना लानोसै। 4आ 4 माइनास 105 आरो माइनास 12 मा खालामनांगोन जों बेखौ? दाजाबनांगोन। माबोरै दाजाबनांगोन? नैबे माइनास 105 नैबेबो माइनास 12 अब्ला जोङो माइनास माइनास थायोब्ला अनजिमाफ्रा दाजाब जायो खिन्थु सिना मा जायो? माइनास सिन जायो जोंना। 5दो 2दो 7 लाथिख'दो 1दो 1आनो गाहायावबो 1 ओमफ्राय जोङो गाहायाव मा दङ? 3 दङ। दानिया बोखाव खोन्दो मोननै जालायबाय। नै मोनसे बोखाव खोन्दोखौ आन्था लिरदो। बोखाव खोन्दोखौ लिरबाय। नै मोनसे गिदिर बोखाव खोन्दोनि जायगायाव सानजाबसिन होबाय। अब्ला बेलथायलायबाय। बेलथायबा सायाव 1 थांबाय, सिङाव 3 थांबाय। दा दाननो हायोबा दाननो हायाबा आरो गाहायनिजों गाहाय गोजौनि गोजौ सानजाब। दाननो हायो जोंनिया 3 सानजाब 1 समान 3। 3 सानजाब 3 समान 9 मोनो। बे 11मोन। अब्ला 11निफ्राय 9 थांबाथाय 3 ओंखारो, 2 ओंखारो, 27 जाबाय। अब्ला 3दो मा सानजाब 27 मोनगोन? 3 सानजाब 9 समान 27 मोनगोन जोंना। समान बेसेबां जाखो? माइनास दङ माइनास 39 सानजाब 1 39। गाहायाव मा दङ? सानजाबबाय 39 जाबाय। गाहायाव 4 सानजाब 1 4 जाहैबाय जों। अब्ला जोंनिया आगदा फारसे आगसि फारसे गोरोबदोंना गोरोबाखै? आगसिजोंबो 4 बाहागोनि 39 दानख' 39 मोनदो। आगदाजोंबो 4 बाहागोनि दानख' 39 मोनदो। अब्ला जों मा होनना लिरनाय जाबाय? बेनिखायनो आगदा फारसे समान आगसि फारसे होननानै लिरनो हानाय जाबाय। बिदिब्ला जों मा होनना लिरनो हायो? मा होनना लिरनो हायो? एक्सनि माना बेसेबांमोन? एक्स समान 4 बाहागोनि दानख' 15यानो होनाय समानथायनि मावफुंथाय होननानै लिरबानो जाबाय आरो। मावफुंथाय बिदि लिरबानो जाबाय। बुजिबाय? अब्ला जोंनिया के नाम्बारा बेयावनो जोब्बाय। एल नाम्बाराव दङ जोंहा 3x - 2 ब्रेकेटाव दङ 2x - 5 = 2 सानजाब नैबे सानजाब फोरमायलायबाय न' ब्रेकेटाव x + 3 दङ -8 दङ। बिदिब्ला जों माबायदि खालामगोन? नैया जोङो ब्रेकेटफोर थानायखौ खालामग्रोनांगौ फार्स्टआवनो। अब्ला नैबे नैया मोननैदोबो सानजाबथाय, नैबे नैयाबो नै मोननैदोबो सानजाबथाय जाना दङ। अब्ला जों मा खालामसै? नायदो 3x नैखौ सानजाबसिगोन जोङो। दा नैसोर मोननैया सानजाब जानायनि सिगाङाव सिनफोरखौ सानजाबग्रो। माइनासदो प्लासदो सानजाबा मा जायो? माइनास जायो। 2 सानजाब 2 बेसेबां? 4 x दङ x माइनासजों माइनास प्लास 2 सानजाब 5 समान बेसेबां? 10 समान। नैबे बेबायदि जाना दङ। अब्ला नैया मोननैजोंबो सानजाब जागोन। प्लासजों प्लासजों प्लासआनो 2 सानजाब x 2x प्लासजों प्लास प्लासआनो 2 सानजाब 3 बेसेबां? 6 -8 दङ 8 जाबाय। दानिया मा खालाम? नैया x गोनां x गोनां दानख'नो हायोबा दानख'। -4 + 3 सोलाय सोल' समान जानायखाय दानख'नो हागोन जोङो। दानख'बा मा जागोन? 4निफ्राय 3 थांबा 1 मा 1 जागोन? दानख' 1 जागोन। अब्ला दानख' 1मोन। सोलाय सोल'आ मा x दङ। अब्ला 1जों xजों सानजाबा मा जायो? xआनो थायो। अब्ला 1खौ लिराबाबो जायो जोङो। प्लास मा दङ? 10 दङ समान बेजों मा दङ? सोलाय सोल' गोनाङा मोनसेल' 2x सोलाय सोल' गैयिया मोननै दङ 6 आरो मा दङ? -8 दङ। दानिया मा खालाम? दानख' 8निफ्राय 6खौ मा खालाम? दानख'ना होबानो जाबाय। 8निफ्राय 6 थांबाथाय 2 दा सिना मा जागोन? माइनासआ गेदेर ना प्लासआ गेदेर? माइनासआ गेदेर। अब्ला माइनासआ फैबाय। 8निफ्राय 6 थांबा बेसेबां? 2 जाबाय जोंना। दानिया मा खालाम? नैयाव सोलायस्लु x दङ, नैयावबो सोलायस्लु x दङ। सोलायस्लु गोनांखौ सोलायस्लु गोनां आगसिजों लानानै फै आरो सोलायस्लु गैयैखौ आगदाजों हगार हरबानो जाबाय समानसिननि। अब्ला -x नैबे मा दङ? दाजाब 2x दङ। अब्ला दाजाब 2xखौ समानसिननि इथिं लाबोबा दानख' 2x जाहैलायबाय समानसिननि आगदाजों दानख' 2 दङ। ओइ आगसिजों थानायखौ इथिं लाबोबा
मानो दानख' 10 जाफैलायबाय। दानिया मा खालाम नैबो सोलाय सोलाय x नैयाव 1 दङ नैयाव 2 दङ अब्ला मोननैबो थार अनजिमा मोननैखौ जों जमा खालामबा थारानो जायो। अब्ला जों मा खालामदो 2 दो 1 दो दाजाबा बेसेबां 3 मोननैबो थारानो थाबाय माइनासानो थाबाय सोलाय सोलाय x दङ x आ फैबाय समान नैबेबो एखे 2 थार 10 थार बेसेबां थार जागोन 12 थार जागोन जों बेबायदि लिरबाय। दानिया मा खालाम x खौ दिहुननांगौ नालाय x खौ लाखिदो x खौ लाखिबाय 3 दो x दो सानजाबथाय जाना दङमोन सानजाबथाय जाना थाबाथाय समानसिनि बारबा बोखावखोन्दो जाहोयोबा दानख' 3 सिङाव फैबाय दानख' 12 सायावनो थाबाय। दानिया गाहायदो गोजौदो दानलायनो हायोबा दाननांगौ जोङो दानबाय दानख'दो दानख' दानजाबाय 3 सानजाब 1 3 सानजाब 4 समान बेसेबां जायो 12 जायो। अब्ला जोङो x नि मानखौ बेसेबां मोनखो x समान 4 मोनबाय जोंना। दानिया नायफामनाय आगसि फारसे मा दङ 3x - 2 2x - 5 बेबायदि दङ। अब्ला नैबे नैया नैजों सानजाबथाय जाना दङ दहायनि बायदि बिदिब्ला जोङो नायफामनायाव मा खालामनांगौ आगसि फारसे जोंनिया दानिया x नि मान मोन्दोंमोन जोङो x नि मानखौ बेसेबां मोन्दोंमोन 4 मोन्दोंमोन जोङो नै x नि मानखौ दहाय दिहुनना लाबाय 4 मावफुंथाय दिहुनदोंमोन नालाय बै x नि मानखौ जोङो नैबेयाव जेराव x दङ बेयाव फज'बानो जाबाय 3 सानजाब x नि माना 4 फज'बाय -2 2 सानजाब x नि माना 4 होमबा 4 फज'बाय -5 समान 3 दो 4 दो सानजाबा बेसेबां जायो 12 जायो -2 दङ 2 3 दो 2 दो 4 दो सानजाबा 8 जायो दानख' 5 दङ 5आनो थाबाय। दानिया जों मा खालाम ब्रेकेट सिङाव थानायखौ खालामग्रो 12 थाबाय 2 थाबाय 2 इजों सानजाबथाय जाना दङ अब्ला 8 निफ्राय 5 थांबा बेसेबां 3 अब्ला जों सानजाबखौ खालामग्रो -2 सानजाब 3 बेसेबां जायो 6 जायो। दानिया 12 निफ्राय 6 खौ दानख'बा बेसेबां मोनगोन 6 अब्ला जों आगसि फारसे बेसेबां मोनखो 6 मोनबाय। दा आगदाजों बेयो समान जायोना जाया जों नायलायनोसै आगदा फारसे होनना लिरनोसै जोङो आगदा फारसे समान आगदा फारसे मा दङमोन जोंनिया 2x + 3 - 8 बिदि दङमोन जोंनि आगदा फारसे बिदिब्ला मा खालामदो जोङो बेयावबो x नि मानखौ फज'ना होदो x नि माना बेसेबांमोन 4मोन +3 - 8 दानिया दहायनि बायदि ब्रेकेट सिंनिखौ खालामग्रो 2 4 दो 3 दो सानजाबा 7 जायो -8 2 दो 7 दो सानजाबा बेसेबां जागोन 14 जागोन दानख' 8 दानिया मा खालाम 14 निफ्राय 8खौ दानख'ना हो 14 निफ्राय 8खौ दानख'बा बेसेबां जायो जोंनिया 6 मोनो। बिदिब्ला आगसि फारसे आरो आगदा फारसे समान जाबायना जायाखै बिदिब्ला नोंसोर मा होनना लिरनो हानाय जाबाय बेनिखायनो आगसि फारसे समान आगदा फारसे होननानै लिरनो हानाय जाबाय। दा आगसि फारसे आरो आगदा फारसे समान जानायखाय जोंनिया होनाय समानथायनि मावफुंथाया माबे जाबाय नैबे 4आनो जामारबाय। अब्ला जों दासो 4आ बिनि मावफुंथाय होननानै फोरमान खालामनानै मोनबाय आरो अब्ला जों बेनिखायनो होनना लिरफिननो हायो 4आनो बिदिबो लिरनो हायो जोङो 4आनो होनाय समानथायनि मावफुंथाय जों दानिया दिहुनबाय समान जाबाय नालाय डाइरेक्ट फोरमान जाखाबाय आरो बियो 4आ होनाय समानथायनि मावफुंथाय नंमारगौ होननानै बुंनाय जाबाय आरो बे अब्ला जोंनिया एल नाम्बाराबो बेयावनो जोब्बाय। एम नाम्बाराव दङ जोंहा 4 ब्रेकेटाव दङ 2 - x -3 ब्रेकेटाव x + 5 बाय 4 - x = 14 दानिया जों नैयावबो x नि मानखौ दिहुनलायनांसिगोन बिदिब्ला x नि मानखौ दिहुनलायनो जों खालामलायनोसै खालामदो नै 4आ मोननैजोंबो सानजाबथाय जाना दङ अब्ला बेखौ खालामग्रोनोसै जोङो 4 सानजाब 2 समान बेसेबां 8 2 दो 2 दो सानजाब जागोन बेनि सिगाङाव सिनफोरखौ सानजाब नै प्लास नै माइनास प्लास दो माइनास सानजाबबा माइनास जायो 4 दो x दो सानजाबबाथाय 4x जायो
होमबा नैबे जोब्बाय। दाना नै इसानियाव फैलायनोसै। इसानियाव मा दङ? माइनास दङ, प्लास दङ, माइनासजों प्लासजों माइनास जायो। 3 दो एक्सदो सानजाबनोसै। 3 सानजाब एक्स मा जायो? 3x। दानिया नै सोर मोननैया सानजाब जालायगोन? माइनासदो प्लासदो माइनास 3 दो 5 दो सानजाबबाय 15 जालायबाय। गाहायाव मा दङ? 4 माइनास x दङ। समान बेसेबां दङ इथिंखालि? 14 दङ। दानिया जों मा खालाम? नै गोजौआव दाजाबनो हायोबा दाजाबना लानोसै, दानख'नो हायोबा दानख'ना लानोसै। गाहायनिखौथ' दाजाबनो बाया, दानख'नो बाया, बिदिनो थाखाबाय बियो। अब्ला सोलायस्लुआ समानदो समान दाजाबजागोन, दानख'जागोन, आरो सोलायस्लु गैयैदो सोलायस्लु गैयै दानख'जागोन एबा दाजाबजागोन। दानिया जों नायबाय सोलायस्लु समान समान मोननैखौ नायबाय। माइनास 4x माइनास 3x, अब्ला मा जालायखो? नैबेबो माइनास, नैबे माइनास, माने मोननैबो थार मोननैखौ जों जमासो खालामो, खिन्थु थारानो थायो जों न'? बिदिब्ला माइनास 4 आरो माइनास 3 जमा खालामबा बेसेबां जागोन? जमा खालामबाथाय 4 दो 3 दो दाजाबबाथाय 7 मोनो। सिना मा थायो? माइनासआनो थायो। एक्स सोलायस्लु दङ, एक्स सोलायस्लु। दानिया 8 आरो नैबे माइनास 15। दानिया माइनास 15 निफ्राय 8 थांबा बेसेबां जोंनिया? 7। दानिया मा 7? नैबे दानख'आ 15 नि सिगाङाव दङ, दाजाबा 8 नि सिगाङाव दङ, अब्ला दानख'आ देरसिन, दानख' फैबाय, दानख' मा जासिगोन? 7। 15 निफ्राय 8 थांबाथाय जोंना बेसेबां लायो? बेसेबां जायो? 7 जायो जोंना। ओमफ्राय 7 लिरबाय समान, बेजों मा दङ? 14 दङ। दा जों एक्सनि मानखौ दिहुननांगौ। नैसोर मोननैखौ दाजाबनो हायोबा दाजाबगौमोन, दानख'नो हायोबा दानख'गौमोन। सोलायस्लुआ समान जायाखै नालाय दानख'नो बाया, दाजाबनो बाया। अब्ला जों ओरै खेंसालिया सानजाबलाय दाना। खेंसालिया सानजाबबायनि सिङाव 1 दङ न'? अब्ला 1 दो सानजाबजोबबानो एखेयानो थागोन बियो। माइनास 7x माइनास 7 इकुवेल टु 14 आ 2 जों सानजाब जागोन। अब्ला 14 सानजाब 2 मोननैदोबो सानजाब जागोन नालाय बाकस दोनबाय आं इखो। दानिया नैखौ सानजाबलायनोसै जों। नैखौ बि सानो दोनदो समान 14 सानजाब 4 सानजाब 4 सानजाब 4 16 द' आखायाव थाबाय 1 4 सानजाब 4 एसेदो बेसेबां? 56 माइनास 14 सानजाब x मा जायो? 14x जायो। जालायबाय। दानिया सोलायस्लु गोनांखौ आगसिजों लाना फै। आगसिजों लाबोबाय जोङो 7x एखेथिं लाबोबाथाय प्लास 14 x जाबाय। माइनास आइजों फैबा प्लास जाबाय। समान 56 दंखायो। नैबे 7 आगसिजों दंमोन, जों आगदाजों लांनोसै। मा जाबाय? माइनास 7 मोन प्लास 7 जाहैबाय। दाजाब 7 जाहैबाय। दानिया दानख'नानैखौ दानख', दाजाबनानैखौ दाजाब। 14 निफ्राय 7 थांबाथाय 7 जायो। प्लासआ देरसिन प्लास, सोलायस्लु x दङ x समान नैसो मोननैदो दाजाब। 7 दो 6 दो दाजाबा बेसेबां? 13 13 नि 3 आखायाव थाबाय 1 बेसेबां? 63 जायो। दानिया जों x खौ दिहुननांगौ, x खौ लाखिबाय। अब्ला 7 आ मा फैबाय? गाहायाव फैबाय। सायाव मा थाबाय? 63 थाबाय जोंना। दानिया मा जागोन? x खौ दिहुननांगौ नङा होमबा? x खौ लाखिबाय। 7 दो बेखौ जों दाननो हायो नाया? रानबा मोनगोन ना मोना? 7 दो मा सानजाबबाथाय 69 मोनगोन। 7 सानजाब 9 समान 63 मोनगोन। 7 सानजाब 9 समान 63 मोनो। बा जों दाननाबो खिथिनो हायो, दानालासिनोबो लिरनो हायो। 7 सानजाब 9 समान 63, 7 सानजाब 1 समान 7। बिदिब्ला x नि मानखौ बेसेबां मोनखो? 9 मोनबाय जोङो। अब्ला बेनो मा? दिहुननो गोनां मावफुंथाय जालायबाय। दा बेखायनो दिहुननो गोनां मावफुंथाया बेसेबां? 9। अब्ला दिहुननो गोनां मावफुंथाया 9। दा दिहुननो गोनां मावफुंथाया 9 नंमारगोना नंमारा बेखौ आरो नायफामलायनांसिगोन जोङो। अब्ला नायफामनोसै जोङो। नायफामनाय एबारना आगसि फारसे दङ 4, ओमफ्राय ब्रेकेट सिङाव दङ 2 माइनास x दङ, माइनास 3 ब्रेकेट सिङाव x प्लास 5 बाय 4 माइनास x दङ। दानिया नै 4 फोरा इदो सानजाबथाय, 3 आबो इदो सानजाबथाय। सानजाबनानै ला 4 सानजाब 2 बेसेबां? 8 मोन प्लास दो माइनास 4 सानजाब x मा जायोमोन? 4x मोन माइनास दो प्लास दो माइनास जायोमोन। 3 दो x दो सानजाबबा 3x दहायबो बानायखांबाय जों सिगाङावबो बेखौ। माइनास जों प्लास जों माइनास 3 दो 5 दो सानजाबबा 15 जायो। गाहायाव मा दंमोन? 4 माइनास x दङमोन। समान मा दङ जोंनिया? सोलायस्लु गोनां दाजाब। नैबे माइनास 4 माइनास 3 बेसेबां जायोमोन? माइनास 7x जायोमोन। 15 निफ्राय 8 थांबा बेसेबांमोन? दानख'आ गिदिर नालाय दानख' फैयोमोन ना?
दानख' बेसेबां जायोमोन 7 जायोमोन जोंनिया 15निफ्राय 8 थांबा 7 थायो। अब्ला गाहायाव मा दंमोन 4 - x दंमोन। अब्ला जोङो नैबे आगसि फारसेथिं थानायमोन नालाय जोङो x नि जायगायाव मा खालामसै x नि मानखौ बज'नोसै। माने माखौ बज'गोनबा दिहुननो गोनां मावफुंथाया 9 नंगौ नङामोन अब्ला x आ 9 मोन अब्ला 9 नि मानखौ जों x आव बज'नोसै दासो -7 सानजाब x नि जायगायाव फज'बाय 9 खौ -7 गाहायाव -4 x नि जायगायाव 9 फज'बाय। दा नैजों सानजाब जायो सानजाबदो 7 दो 9 दो सानजाबा बेसेबां 63 जायो माइनास बेजों मा दङ 7 दङ। दानिया -9 निफ्राय 4 थांबा बेसेबां जागोन -5 थागोन जोंना 5 थाबाय। दानिया गोजौनिखौ मा खालामनो हायो जोङो नैबेबो थार 63 नैबेबो थार 7 अब्ला थार मोननैखौ जमा खालामनो हायो 7 दो 3 दो दाजाबबाथाय 10 लाथिख' 1 जाबाय बेयाव बेसेबां जाबाय बेखौ 7 जाफैबाय 70 जाफैबाय थार गोजा नालाय थार गाहायाव मा दङ -5 दङ माइनासजों माइनास दानजाबाय 7 जों बेखौ दाननो हायो नाया दाननो हायो 5 जों दाननो हायो जों 5 सानजाब 1 = 5 जाबाय बेसेबां हरखो 2 ओंखारबाय 2 ओंखारबाथाय 20 जाबाय 5 सानजाब 4 = 20 अब्ला जोङो दाननानै बेसेबां मोनखो 14 मोनबाय। अब्ला आगदा फारसे बेसे दंमोन आगदा फारसे बेसे दंमोन बेखायनो आगदा फारसे समान आगदा फारसे समान बेसेबां दङ 14 दंखायोमोन। अब्ला आगसि आरो आगदा समान जाबायानो जायाखै बिदिब्ला जों लिरनानै जाबाय बेनिखायनो आगसि फारसे समान आगदा फारसे होननानै लिरनो हानाय जाबाय। अब्ला आगदा फारसे आरो आगसि फारसे समान जाबाय नालाय अब्ला मा होनना लिरनो हासिगोन बेखायनो 9 आनो होनाय समानथायनि मावफुंथाय होननानै बुंनो हानाय जाबाय रोखा जाबाय थारमाने। अब्ला बेबादिनो जाबाय थागोन गासैबो सोंथिफोरा नोंसोर नैबेखिनिखौ आगदा फारसे नायखौ नै गाहायाव लिरबानो जाबाय आंना जागा गैला नालाय बेनिखायनो आङो बेजोंनो लिरनानै होबाय। बिदिब्ला जोंनिया m नाम्बाराबो जोब्बाय बाखि बेनि उननि n o p बेफोरबो बेबादिनो जाजोबगोन। n नाम्बाराव दङ जोंहा 2x दानख' 3 समान 10 बाहागोनि 3 ब्रेकेटाव दङ 5x माइनास 12 अब्ला नै ब्रेकेटआ माने नै मोनसे बोखाव खोन्दोजों सानजाबथाय जाना दङ। बिदिब्ला नैबे गोजौनिया गोजौजों सानजाब जागोन गाहायनिया गाहायजों सानजाब जागोन। जुदि जोङो दाननो हानायबा ओरै दानना लागामोन गोजौ गाहाय दाननो हायाबा जोङो गोजौनि गोजौ सानजाब गाहायनि गाहाय सानजाब। बिदिब्ला नायलांदो 2x दानख' 3 समान बिथिंथ' जेबो खालामखानाया नालाय बिदिनो दोनबाय आरो दा जों गोजौनि गोजौ सानजाब नैबेथ' गोजौनि गाहायाव 1 दङ अब्ला गाहायाव मा थागोन 10 थागोन 3 जों बेखिनिखौ सानजाब जाजोबगोन ना 3 सानजाब 5 समान 15 x दङ x थालांबाय प्लास जों माइनास 3 दो 10 दो सानजाब बेसेबां जायो 3 सानजाब 2 समान 6 3 सानजाब 1 समान 3 होमबा 32। दानिया जोंनि सोमोन्दै दाजाबनो हानायबा दाजाबसिगौमोन दाजाबनो हाया सोलायस्लु x याव xबो गैया सोलायस्लु गैया दाजाबनो हायाबा खेंसालिया सानजाबलाय जोङो समानथि नैथिंगालाय बोखाव खोन्दो दङ बिथिं गथा अनजिमा दं नालाय खेंसालिया सानजाबलायदो खेंसालिया सानजाबबा नै 10 नै जों ओरै सानजाब जागोन आरो नैबे गाहायनि गाहायाव 1 दंना 1 दो सानजाब जागोन। बिदिब्ला 10 खौ नैजों सानजाबनोबा जोङो मा होनो नैखिनाखौ ब्रेकेटाव दोननो हालायबाय बिदि जालायबाय समान नैबेथ' 1 दो सानजाबा बेखिनियानो थागोन बियो -36। दानिया 10 जों बेखिनिखौ सानजाबजोब मोननैखौबो 10 सानजाब 2 समान 20 x दङ x प्लास जों माइनास 10 सानजाब 3 समान 30 समान बिथिंगालै 15x -36 दंखायो। दानिया सोलायस्लु गोनांखौ आगसिजों लाना फै 20x लाबोबाय -15x समान बेजों -36 दंखायोमोन बेजों थांबाथाय +30 जाहैबाय इकुवेल टु दानिया 20 निफ्राय 15 थांबा बेसेबां 20 निफ्राय 15 थांबा 5 सोलायस्लु x दङ x समान 36 निफ्राय 30 थांबा बेसेबां 6 दानख'आ देरसिन दानख' 6 थाबाय
अब्ला जों एक्सनि मान दिहुननांगौ। बेनिखायनो एक्सखौ लाखिबाय 6 5 आ सिङाव थांबाय गोजौआव मा दङ 6 अब्ला एक्सनि माना बेसेबां 5 बाहागोनि दानख' 6 अब्ला नैबे होनाय समानथायनि मावफुंथायखौ मा मोनखो 5 बाहागोनि दानख' 6 मोनबाय। बेनिखायनो दिहुननो गोनां मावफुंथाया बेसेबां मोनखो जोङो 5 बाहागोनि दानख' 6 मोनबाय होनना लिरनो हाबाय। दानिया जों नायफामनांसिगौ, नायफामलायनोसै। आगसि फारसे दङ जोंहा 2x - 3 बिदिब्ला जों एक्सनि मानखौ बेसेबां मोन्दोंमोन 5 बाहागोनि दानख' 6 मोन्दोंमोन। अब्ला जों एक्सनि जायगायाव एक्सनि मानखौ फज'नानै होदो। एक्सनि माना 5 बाहागोनि दानख' 6 बेथिंखालि मा दङ दानख' 3 दंखायो। दानिया गाहायनि आरो गोजौनि दाननो हानायबा दानगौमोन, दाननो हाया नालाय गोजौनि गोजौ सानजाब गाहायनिजों गाहाय सानजाब 5 5 थाबाय 2 जों 6 जों सानजाबबा 12 दानख' दङ दानख' बैजों मा दानख' 3 दङ। दा मोनसे बोखाव खोन्दो मोनसे गथा अनजिमा दाजाबनो हाया नालाय जों मा खालाम दुसासा लाबाय दुसासा लाबाय सिन दुसासाया 5 गाहायाव 5ल' दङ से दङ 5 नैबे गाहायनि गाहाय समान अब्ला गोजौआव 10 दङ बेनो जालायबाय माइनास दं माइनास नि सिङाव 1 दङ नालाय 2 5 जों डाइरेक्ट सानजाबना हो 5 सानजाब 3 बेसेबां जायो 15 जायो जोंना। दानिया मा खालाम दानख' 12 आरो मोनसेया मा दानख' 15 अब्ला मोननैबो दानख'थाय गोजा दानख'थाय मोननैखौ जों जमा खालामो। अब्ला 5 दो 2 दो दाजाबा बेसेबां 7 1 दो 1 दाजाबा बेसेबां 2 मा होनो मोननैबो दानख'थाय अब्ला सिना मा जागोन दानख'थायानो जागोन। दानिया नैबे 5 जों जुदि नैबे 27खौ जों राननो हायोबा रानगौमोन दाननो हायोबा दानगौमोन हाया नालाय अब्ला आगसि फारसे जों बेसेबां मोनखो 5 बाहागोनि 27 मोनबाय। दा आगदा फारसे मा मोनो नायलाय आगदा फारसे समान मोनना मोना जों नायनोसै। आगदा फारसे बेसेबां दङ जोंनिया 10 बाहागोनि 3 5x - 12 बे दङ जोंना समानथायाव नायबानो जाबाय बेखौ। ओमफ्राय जों एक्सनि मानखौ फज'दो दाना 10 3आथ' बिदि सानजाब जायो नालाय 5 सानजाब एक्सनि माना बेसेबांमोन 5 बाहागोनि दानख' 6 मोन माइनास मा दङ 12 दङ अब्ला ब्रेकेटावनो थाबाय गाहायाव 10 दङ गाहायनि 10आनो थाबाय। जों दा नै ब्रेकेटनि सानजाबथायखौ खालामना लाग्रोगोन 3 3आनो थाबाय बेनिफ्राय मा जाबाय गाहाया गोजौनि आरो गाहायनि दाननो हाबाय ने मा थाखो दानख' 6 थालांबाय दानख' 12 थालांबाय बेनिफ्राय ब्रेकेट थाबाय समान मा लिरनो हायो गाहायाव 10 दङ 10आनो थाबाय बेनिफ्राय ब्रेकेटनिखौ खालामदो ब्रेकेटनि खालामबा 3 ब्रेकेटाव मा दङ सानजाबनि सोमोन्दै मा दानख' 6 आरो दानख' 12 अब्ला दानख' 12 आरो दानख' 6 मोननैबो मा जालायगोन जोंनिया जमा खालामनांगोन 6 दो 2 दो बेसेबां जायो 8 जायो 1आ 1आनो अब्ला मा जागोन दानख' 18 मोनबाय जों दानख' 18 अब्ला 3 दो सानजाबदो बेखिनिखौ 3 दो गाहायाव मा दङ 10 दङ 3 सानजाब 8 समान 24नि 4 आखायाव 2 थाबाय 3 सानजाब 1 समान 3 4 5 अब्ला 54 गाहायाव मा दङ दानख' दङ दानख'। दानिया जोङो बेखौ दाननो हायो नामा नायबानो जाबाय जिहेथु जोंनिया आगसिदो आरो आगदाजों गोरोबाखै नालाय दाननो हायो नामा नाय 2जों जोङो नैखौ दाननो हायो निखायनो हायो होमबा 2 सानजाब 5 समान 10 मोनो जोङो। दानिया बेखौ 2जों दानदों नालाय बेखौबो 2जों दाननांगोन 2 सानजाब 2 समान 4 बेथ' 5सोमोन अब्ला 4 दंनो से ओंखारबाय 14 जाबाय अब्ला 2 सानजाब 7 समान 14 अब्ला 2जों 2 सानजाब 27 समान 54 दानबाय जों माइनासा थालांबाय। अब्ला गाहायाव मा थाखो गाहायाव 5 थाबाय गोजौआव मा थाखो दानख' 27 अब्ला आगसि फारसे आरो आगदा फारसे गोरोबबायना गोरोबाखै बिदिब्ला नोंसोर नोरैबायदि लिरनांसिगोन। बेनिखायनो आगसि फारसे समान आगदा फारसे बिदि जागोन होमब्ला मा लिरनो हासिगोन बेनिखायनो बेसेबां मोनदोंमोन जोङो मावफुंथायखौ 5 बाहागोनि दानख' 6 मोनदोंमोन 5 बाहागोनि दानख' 6आनो होननानै लिरनांसिगोन 5 बाहागोनि दानख' 6आनो होनाय समानथायनि
होनाय समानथायनि मावफुंथाय। बिदिब्ला बिनि उननि अ आरो पि बेफोरबो बेबादिनो गासैबो एखे जोब। बिदिब्ला आं अ आरो पिखौ बानायनानै होलियासै, नोंसोरो बानायना लादो बेखौ। बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय।